गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ गसाइगावनि श्रीरामपुराव गंसे कन्टेनार ट्राकआव आयेन बेरेखायै लाबोखोमानाय गासै 130 कार्टुन बिलाथि जौखौ हमनो हायो। बेजों लोब्बा थानाय ट्राक सालायगिरि बिहारनि थागिबि अमलगिरिखौ पुलिसा खायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिमलतापु पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव NL 02L1297 नम्बरनि कन्टेनार ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै लाबोखोमानाय गोबां बिबांनि MC डुएल्स आरो एम्पेरियेल ब्लु मुंनि बिलाथि जौखौ बोखांनो हायो। असमिया सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे दुखुनि खौरां। गागि असमिया फावखुंगुर निपुन गस्वामीया दिनै 80 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। निपुन गस्वामीया हां सरथेनायनि जाहोनाव गुवाहाटी नेमकेयार देहा फाहामसालियाव जोबथा हांबोयो। निपुन गस्वामीया 100निख्रुइबो बांसिन असमिया सावथुनफोराव फाव खालामनायजों लोगोसे सावथुनाव दिथाबो होदोंमोन। बिथांनि रुंसारि जानाया असमिया सावथुन मुलुगजों लोगोसे गासै रायजोनाङै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। तामुलपुर कलेजनि 36थि गोदान फरायसा बराय फोरबोखौ दिनै खुंफुंदों। गोदान फरायसा बराय फोरबोनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि, MLA जलेन दैमारि आरो डक्टर भुपेन नार्जारि, AOSOD बर' बिफान गौहाटी मुलुगसोलोंसालि बिथांमोना। चिरां जिल्ला अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव बोहैथि दाननि 30 अक्ट'खालि खुंफुंजानो गोनां जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि फुटबल ट्रफि बादायलायनाय ग्रेन्ड अपेनिंखौ बिथा खालामनानै बेखेवनाय आरो हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफोर फारि लिंसार बसुमतारी, सुदेमसना रामसिंहारि, मनालिसा हाज'वारि, करिश्मा बर' बिथांमोना बयखौबो खावलायहरदों। बर' आइजो माहारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि लोगोसे बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया असमिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर निपुन गस्वामीनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायना थांनाय गोलाव बोसोर 2004 मायथाइयाव गेदेमा फावखुंगुरजों फाव खालामबोनाय गोसोखांथिनि माखासे सावगारिफोरखौ फेसबुकआव शेयार खालामदों। अनजालि दैमारिया निपुन गस्वामीजों 2004 मायथाइयाव अनुराग सावथुनाव बिहामजोनि रलाव फाव खालामदों होनना फोरमायदों। अनुराग सावथुनखौ बिथोन होदोंमोन बिद्युत चक्रवर्तीया। मुंदांखा फावखुंगुर निपुन गस्वामीनि रुंसारि जिउमाखौ सोरगोआव जायगा मोनो बिनि थाखाय अनजालि दैमारिया आरज गाबदों। उदालगुरि जिल्ला BPU हानजाया आसामनि 100सिन APSC आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बरायदों आरो मान बावदों। मुर्सि ब्रेन्दन दैमारि, थरायना अनामिका महन्त, मुर्सि दैथुन बर'साजों लोगोसे साफ्रोमबो बिजाथिफोरखौ BPU दोलो आर'नाइजों मान बावना बरायो। बरायनायाव बाहागो लायो BPU दैदेनगिरि आगुनि बारग' मन्थ्रि रेहन दैमारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। तामुलपुर फरायसालिमाखौ लुफुंनो एबा जौगाहोनो थाखाय BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 2 कौटि रां अनसुंथाइ आरो 59 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि MLA जलेन दैमारिया 5 लाख रां अनसुंथाइ होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।